ओइ हाथरखि। मा जाखो आदा फाग्ला? होद, हामगौ गावनि मेलेमखौ बिदि होननो। नों जावलियासोना माथो, जावलिया नङाबा माथो नों? खम नङालै नोंबो, थोद। ओमफ्रायथ' मा होनबावनो सना, नोंजोंथ' आं जेबो फुजाखौनो मोनजायासैलै एबार। माथो खालामनो, थासारियानो मिलायासैबा। नाथाय एबार जेखि फैया मानो आं मोनसेबो चान्स नागारालै। माने जोंनि जिउआव जेबो दुखुखौनो फैजानोबो बाबाय आरो बेफोरबायदि मोजां मोनला आरोना आङो दुखुफोरखौनो। मेहेर, नोंल' आंनि खाथियाव अराय बिब्दिनो था, नङाबा आं बेसेबां दुखु मोनो। जागोन दे ओखि, आंथ' अराय नोंनि खाथियावनो दंना, नोंनि सेरावनो। नोंनि मेहेरा अराय नोंनिखा, आं नोंनिखा, आंनि हाथरखि बेबि। ओमफ्रायथ' ना मेहेर। जेबो बुंथ'नांला दे, माखासे बेलेग खोथा रायलायनोसैलायब्रा। मिथिंगानि समायनाजों आंनि हाथरखि बेबिजों बांसिनसो समायफ्लेबावबाय। डाइलग मास्टारा, थोद। मोजां बुंबा माबा।